guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै आङो दायो दंफैयो उदालगुरियावहाय उदालगुरि स्टेशनखौ नुखाबायना नोंथांमोना नैबे स्टेशननि अपोजिट साइडआवहाय नै बेफोरबायदि हाबफैबानो नोंथांमोना नुनो मोनगोन मिथिंगा स्टोर थ' बेयावहाय मानो फैदों मा मोनगोन बेयावहाय गासिखौबो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन स' नोंथांमोना जुदि आं भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गाइस दायो दिनैहाय बैसागुनि बिराद गोदान कालेक्शन मोजां कालेक्शननि दाम खमावनो मोननाय दख'ना फैदो नोंथांमोननो आंबो दिनैहाय दिन्थिनोसै जेरावहाय आङो लांफैबाय थायो जेरावहाय नोंथांमोना 50% अफ मोनगोन आरोना फैदो सिङावहाय दिनै जोंना बे मिथिंगा स्टोरनि अनारा नैबे बिथाङानो आरो आब'आ जेरावहाय आङो जा डिजाइननि दख'ना नांगौ बेयावहाय मोनजोबखायो नालाय थ' बेयावनो माने वान डेस्टिनेसन आरोना बेयावहाय फैबाथाय गासैबो रोखोमनि दख'नाखौ मोनजोबखायो ओमफ्रायहाय बैसागोनि जिहेतु मा होनदों आब' 50% अफ ना 50% अफार होदों आरोना नोंथांमोननो बेयावहाय नोंथांमोना हलसेलावबो लांफैनो हागोन आरो रिटेलावबो लांफैनो हागोन ओमफ्रायहाय नोंथांमोना दिनैहाय जोङो दिन्थिगोन मा डिजाइन दङ ना आब' आरो मा डिजाइन दङ ओरैनो दा मा एभेलेबल दंजोबो नैबे आखाइजों दानाय नैबे ना गुबै आखाइजों दानायखौबो हलसेल मोनगोन आरो गासिबो वासकटफोरबो गासैबो मोनजोबगोन आरो वेस्टकटफोरखौबो मोनजोबगोन आरो ना बैसागोनि सोरबाफोर बैसागुनि अनजालुनो गिफ्ट हरनो गोसोबा बा बिदानो बा फंबायनो बा बिफानो जायखिजाया सोमोन्दो गुमै आमाय बिथांमोननो जुदि बैसागोनि नामावहाय गिफ्ट हरनो गोसोबा बेबायदि बिराद डिजाइन गोनां मोजां स्टिच खालामनाय बिराद मोजां क्वालिटिया थ' बिदि वेस्टकटखौहाय नोंथांमोना बेयावहाय लांफैनो हागोन रिटेल आरो हलसेल मोननैबो आंथ' लाखानोसै बाबानि थाखाय बियो ओरैबायदि मोजां आं गानबाय थानाय बायदि आरोना डिजाइना बियो एक्सुवेल प्राइसआ जाहैबाय बेना 2500 खिन्थु बेयावहाय फैबा नोंथांमोना अनलि 1500आवनो मोननो हागोन आरो समायदोंना बिराद इउनिक गोजा कालारा स्काई कालार द्रायबो नङा मा होनगोनथाय बे कालारखौ एसे स्काई बायदियानो बाट एसे लाइट आरोना ओमफ्राय नैबेबो जा मोजांखा दाना बिदि एसे आनकमन कालारा बिराद सोलिदों आरोना बिराद मोजां ओमफ्राय रोजाद्रायबो नङा दाथ' बिराद गरम फैबायना बिराद मोजाङै गाननो हागोन आरो बिनिखौ मोजां नुदोंना जा मोजांखा जोंनि दाथ' बैसागु बोथोर थ' बैसागु बोथोराव गोमो दख'ना गानाब्ला बैसागुआनो माने बैसागु फैनाय बायदि मोना आरो थ' नोंथांमोना बयबो बेफोरबायदि डिजाइननि बैसागुनि शपिंखौहाय खालामफैदो बेयावहाय आंथ' बिराद मोजां मोनोहाय बेखौहाय आरो आलदा गोमो कालेक्शन मा दंबावो माने आलदा आरोना बियो कालेक्शना ओमफ्राय जिहेतु जोंनावहाय गोबां गोमो दख'नाफोरा बिराद रोजा जायो आंथ' रोजा दख'ना गाननो हाया लोदोदोबो जिहेतु गरमबो मोनो खिन्थु नैबेयो बिराद गोबा आरोना बिराद मोजां कमफर्टेबल जागोन आरो बेयो गाननो समायदोंना मोजां मोनो बेखौ ओमफ्राय आरो मोनसेबाव आलदा डिजाइनखि दं बेखौबो मोजां मोनो बेखौबो मोजां मोनो माबाना रेजिं आरा
बबे मोनसेखौ नांगौ स्क्रिनशट लादो आरो आं कन्टेक्ट नाम्बार डिटेल्सफोरखौ होनानै होखागोन जिहेतु नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय जुदि नोंथांमोना स्टरफोर होनाय दङबा दखान होनाय दङबा हलसेल रेटआवबो लांफैनो हागोन आरो बैसागुनि थाखाय दाबो टाइम दङ थाब थाब लांफैदो ट्रेनजों फैदो ट्रेन स्टेशन खाथियावनो जिहेतु आन्दायनांगौनि खोथायानो गैया बेखौलाय माबायदि नुदो आं बुंला गासिबो मोजांखा मोजां ना गाज्रि बुंलायलायनांगौनि गोनांथि गैया आरोना आं गावखौनो बिराद समायनाय मोनजोब्बाय मेकआप फोननायजों लाबजों गोजा दख'नाजों लाबजों बिराद मोजां मोनबाय नै बेखौहाय जा स्टेन्डार्ड नुदों आरोना जिहेतु आर'नाइ रिगि रिगां आगर थालायलायनाय ओमफ्राय माने लाक्जारि स्टाइलनि आरोना ओमफ्राय जिहेतु नैबेनि मेटेरियेला इन्दिनि ना इयो खादिनि बिराद स्टेन्डार्ड कालार आरो बे इन्दि ना नैबेयो जाहैबाय नैबेयो इन्दिनि थ' नोंथांमोनाथ' जोंखौ गोबां बैसागु फांसनावहाय प्रग्राम गानाय नुयो थ' बेयावहाय आंनि जिथु बेकग्राउन्ड डान्सारफोरा बेबायदिनो सेम ड्रेस गानो दख'नानिबाबो नैबेयो माने बिराद कम्फर्टेबल जायो आरो लोगोसे जों जिहेतु मोनायावसो मोसायो नालाय एसे जोंख्लिब माख्लिब जाबा साबसिन नुयो बेखायनो नैबेबायदिखौ लांफैदो नोंथांमोनाबो गामियावहाय फांसन्सफोरावहाय ग्रुप डान्स खालामोबा बयबो एखे एखे गानबानो जाबाय गोबां पिस दङ बियो मोनसे मोनसेल' नङा बेबायदि कालारनियावबो गोबांथा पिस मोनगोन जेसेबांखिनि नांगौ आरो नैबे बे आरो बे आंथ' पिंक लाभार नालाय ओंखायनो मोजां मोनो आरो थ' नोंथांमोना गोसो बायदि गावनि चइस मथेहै लांफैबानो जाबाय बेसे पिस नांगौ टेनसन गैया आरो मोनसे दंबावो ना बेवहाय सिलभार कालारनि सिलभार नङा इयो ग्रे कालार ना बेबो ग्रे कालार माने मा जायो मोसानायावहाय जोंफोरबायदि मोदोम गोनां मानसिया मोसानो लुगैयो खिन्थु दख'नाया ओरैबायदि हेभि जायो गोसो बायदि मोसानो हाया खिन्थु नैबेखौ नायलाय ओरैबायदि कम्फर्टेबल दख'ना जायखौ माने गाननानै गोसो बायदि मोसानो हायो नै लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय एसेबां बुरजा आलदा आलदा डिजाइननि सेम्पल दङ बेयावहाय नोंथांमोना सेम्पल होननानैनो बुजिनानै लादो मानो होननानै बुङोब्ला कालार हिसाबै गोबां दङ जास्ट बेयावहाय सेम्पलसो दोननानै होदों डिजाइन मोनसे मोनसे आलदा आलदा आरोना जेरैहाय दा बैसागुआव गोमो दख'नाजोंहाय मा गानो जोङो ब्लाउस गोजा थ' ब्लाउस गोजाजोंहाय नैबे गोजा कालारखौ नायलाय ओरैबायदि बेरखाङो जोंनि बर' सिख्लाफोरखौ बा बर' आइजो माहारिखौ बे गोजा कालारजोंहाय आरो बेनि उनावहाय बेथ' आलदा डिजाइन ओमफ्राय नैबे बेबायदि डिजाइनबो मोनगोन नोंथांमोना माने गावनि गोसो बायदियै बेबायदि डिजाइनखौ फसायाबाबो जेबो नङा गावनि डिजाइन बायदियै कास्टमाइज खालामहोनो हागोन आरो बेयावहाय ओमफ्राय नैबे ग्रिनखौबो जा मोजां नुदों आङो नैबेखौ बिराद मोजां आरो थ' नैबेफोर डिजाइनखौ फसायाबाबो जेबो नङा बेयावहाय मोनसे टुइस्ट दङ बेनो जाहैबाय बेयावहाय अलरेडि पुरा थाबनो माने 1.5 आवारल' नांगोन नोंथांमोननि डिजाइननि ब्लाउसखौ रेडि खालामना होनो थाखाय मानो होननानै बुङोब्ला बेयावहाय बे केपासिटियाबो दङ आरो फैदो बिथिंबो सासे आरो नै बिथिंबो हाई बोली কৈ দিয়ক মোৰ ভিডিঅ'ত আৰু এই ভিডিঅ' হাই বুলি কৈ দিয়ক ভিডিঅ' আছে তো আপোনালোকে এটা ব্লাউজ 1.5 ঘণ্টাতে পাৰি যায় পুৰা 1.5 ঘণ্টা আৰু ভাল
माने ভাল फिनिशिं अखमियात आरो किय কৈ আছো माने मोजां फिनिशिं जाहोनो थाखाय 2 घन्टा नांथारगौ आरो जुदि एकदमबारे इमारजेन्सि बा 1.5 घन्टा न तो बिराद मोजांखा गोलैलांगोन फैदो आरो देखायबावगोन आं नोंथांमोननो बेल' नङा दै যিকোনো ডিজাইন হলেও পারে না আপনালোকে জাস্ট আপনালোকক ক'ব লাগিব যে এইটো ডিজাইনটো লাগে তো বেনে मोनसे बिराद मोजांनि खोथा जेरावहाय दख'ना लांनो फैयो बेयावहाय ब्लाउसखौबो नोंथांमोना गावनि गोसो बायदियै मोनलांगोन आरो बेयावहाय जुदि पसन्द जायाखैबा कास्टमाइज खालामनोबो हागोन आरो बेयावहाय आरो जों गिदिरफोराल' दख'ना गानबाथ' जानाय नङा नैबे रानिमोननि थाखायबो बिराद मोजां मोजां डिजाइननि सिगाङावहाय खालि बिदन दख'ना फिसाल' मोनोमोन आरो ओमफ्राय दाना नै नायदो जोंल' डिजाइन गोनां गानबा बहा जानो नङा होमबा जारौ मैना उन्दैफोराबोथ' डिजाइन थानाय गाननांगोन तो डिजाइननि पुरा दख'ना बेयावहाय सुखानाय दङ आरो बे सुखानाया जुदि जायाब्ला नोंथांमोना बेयावहाय कास्टमाइज खालामनो हागोन बेनो मोनसे प्लास पइन्ट मिथिंगा स्टोरावहाय फैयोब्ला आरो लोगोसे आं नाम्बार गासिबो डिटेल्सखौहाय डिसक्रिप्शनाव होनानै होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरो ओमफ्राय बियो पुरा राखावखौ सुबाथाय बै जासिगोन माथानिफ्राय लानानै गावनिनो ब्रेन्ड दंखायो बिसिनाबो रिहा दख'ना आरोना रिहा ब्रेन्ड दख'ना तो बेनि अनगायैबो नोंथांमोना कम्फर्टेबल दख'नाखौ बेयावहाय मोनगोन आरो बेफोर गासिबो हेन्डमेड गोजा आरोना हलसेलबो आरो रिटेलबो लांनो हागोन बेयावहाय आङो हलसेल रेटखौ बुंलायला नोंथांमोना बेयावहाय हलसेलनि थाखाय बुरजा माल लांफैबाथ' गोबां अफार मोनखागोनानोसै आरो बुरजा नङाबाबो बेसां पिसनिफ्राय नोंथांमोना हलसेलाव हरो बेयावहाय 6 पिसनिफ्राय ना बा आं बिदि खोनाफेराखैमोन आरोना हलसेल होननानै बुङोबा गोबां दखानिफोरानो बुरजा लांबासो माने हलसेल प्राइसआवहाय हरो नाथाय आब'मोनना अनलि 6 पिसावनो मोनसे डिजाइनखौ आरो जेनेबा मोनसे डिजाइननि दख'नाखौहाय 6 पिस लांबानो बिथांमोना हलसेल रेटआवहाय हमो तो बेनो मोनसे प्लास पइन्ट जाहैबाय 3500 खिन्थु बैसागुनि अफारनि थाखाय 2300आवनो नोंथांमोना मोनगोन आरो ओमफ्राय नैबेखौ मास्ट्रेसनिया बेसे बियो 1800आव मोनगोन ना नैबेखौहाय लांफैनो थाबनो लोगोफोर बैसागु फोरबोफोराव थांनायावथ' दहयनि दख'नाफोरा सोलिखागोन फांसनफोराव एसे स्टाइलिश एसे फेन्सि दख'ना गाननो लुगैयो तो फेन्सिनि भितरावहाय नैबेयो आरोना बे सिगांनिनो गोदान माने ओल्ड कालेक्शन आरोना ओल्ड कालेक्शनबाबो बयनिबो चइसआ आलदा आलदा सोरबा ट्रेन्डिंआव सोलिनायखौ गाननो बायो नाथाय फेन्सि लुगैयो तो बिथांमोननि थाखाय नैबेयो आरो मोजां मोनो आरो गांसेबाव एसेबांनो गुन बुंगोन बे दखाननि बागै मिथिंगा स्टोरनि बागै एसेबांनो खम जागोन मानो होनना वान डेस्टिनेशन होननानै मानो बुंदों आङो बेयावहाय दख'नानिफ्राय लानानै जोंबायदि देलायमांग्रि सिख्लानि थाखायथ' गोबां मोजां खिरा रबार गोबां जिनिस आरो गथ' उन्दैफोरनि थाखायबो नायलाय जा किउट क्लिप दङ मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि न'आवबो सासे समायना बार्बि डल बायदि दङ इट्सपे नै जोंना अनारनि बेयो फिसाजो आरोना बिराद साइज हाइ होनना बुङो बिदि मा नाम नोंना दे खिथादो मोजाङै मा नाम रिहा औ तो बिथांमोननियावहाय मिथिंगा स्टोर फिसालानि मुं बेनि बिदानि मुङा मिथिंगा तो बे स्टोरनि मुङा
बिनि बिदानि मुङावहाय आरो ओमफ्राय बिदानि मुङावल' होबा बे देनां देरबा दुखु मोनगोन नालाय आं बायदि बेखायनो बिमा बिफाया सानैखौबो अननायजों सासेनो दख'नानि ब्रेन्डखौ रिहानि नामावहाय दोनबाय आरो ना नोंथ' दा बुजिनाय नंला देनां सिख्ला देरबासो मिथिसिगोन ना फैदो सानैबो दिन्थिनोसै जोङो आरो बैसागुनि थाखाय नैबेफोरो दायो मोसानायावहाय आलदा आलदा डिजाइननि बिबारफोरबो मोननो हागोन बेयावहाय आं बिराद मोजां मोनबाय बेखायनो बेखौल' दिन्थिबाय नङाबा गोबां दङ बेयावहाय এটা এটাকে দেখাই দে ওচৰৰ পৰা आरो नोंथांमोना जुदि फैनानै बुरजा बुरजा बायनानै लाङोबा नैबे बिनानावमोनाबो डिसकाउन्ट हरगोन आरो ओमफ्राय आंनो मोनसे हरदो दे अननानै फैसा होलांला नामा आङो गोजा कालारखौ दोहैनिया माबाखौ फसन जादोंमोन आङो ओमफ्राय नोंथांमोना आंनि बैसागुनि फट'शुट खालामनायावहाय नैबे बिबारखौ लानाय नुसिगोन आरो नोंबो लानोसै सानैजों लागोन ना दे इथिं सानैबो नै बिदि खानाय खाथियाव बिदियाव नों खानायाव जा साइज खाले उइथा सार ओमफ्राय आरो माखौ ai सना गोलैगोन फै सानैबो बुंथारनांगौना जोंना ओमफ्राय नैबेयावहायनो भेराइटिस गामसा मोनगोन कालारजों लोगोसे खुन्दुं आलदा आलदा खुन्दुंनि ओमफ्राय आर'नाइबो मोनगोन ल' क्वालिटिनिफ्राय लानानै प्रिमियाम क्वालिटिसिम नै बिथिंबो गासैबो दंजोबो आलदा आलदा कालाराबो दङ दाथ' गोबां ट्रेन्डिं ना बियो प्रिमियाम क्वालिटिनि ना बियो सबसे दामसिनाव बियो सबसे दाम बेयो 500 आच्छा बेयो ना बेजों सिम्पल औ बे वान डिजाइन औ वान कालार बे माबा आरो टु कालारावहाय बेखौ मोजां मोनदों ओमफ्राय आरो बे मेख्ला गासिबो मेख्ला गोजा ना मेख्ला जोंनि सानजारि मानसिफ्रा गोबां बिब्दि माने मेख्लाखौसो गानो आरोना खामानि मावनायावहाय कमफर्टेबल जानायनि सानजारि बर'फोरा गोनांबो मोनगोन बेयावहाय नै ओमफ्राय वान कालारबो मोनगोन प्लेनावहाय दिन्थिना होदो दे आरो बेयावहाय मोनगोन बाबा बडि लाइन बेयावहाय इनार वेरबो मोनजोबगोन आरोना गासिखौबो जिहेतु जोंना बैसागुआवहाय गोबां इउजफुल बे बुस्थुआ बे जिनिसा थ' गोबां खम प्राइसआव नोंथांमोना मोनगोन गामसाबो वेस्टकटबो आरो गेन्जिखौबो लांफैखादो बेनिफ्राय टावेलबो मोनगोन बैसागुआव मोसाखांनानै गोलोमोबा नैबेजोंबो फुगारनो हालायलायनाय आरो माने मा मोना बेयाव मिथिंगा स्ट'राव मा मोना लोगोफोर बेखायनो नोंथांमोनखौ आङो रिकमेन्ड खालामदों मिथिंगा स्ट'रावहाय फैनो थाखाय आरो फैदो आरो दिन्थिबावनांगौ जोबाखै दाबो फैदो नैबेयो जाहैबाय अनामिका मेख्ला बियो प्लेन ओमफ्राय सोरबा सोरबा बिबार गोनांखौ सुखुवा थ' बियो एमब्रयडारि खालामनाय आरो ओमफ्राय नैबेबो डिजाइन गोनां माखौ मोजां मोनो लाफैदोल' आरो जा बुरजा कालेक्सन दंखायो थारमाने बेयावहाय हलसेलावबो हरो नालाय ओमफ्राय बडि केयारावबो नोंथांमोना प्लेन बडि केयार ब्लाउसबो मोनगोन बिबार थानायबो मोनगोन आरो जोंहा बर'नि मुंदांखा एक्ट्रेस नैबे दैजिनि बडि केयार गोल्ड ब्लाउसखौबो मोननो हागोन बेयावहाय
आंनि भिडिअ थायो माथो सायनाय लोगो मोनदों सिगाङाव उदालगुरियावनो बेवहायनो गोबां टाइम फरायनायावहाय थाखाबोबाय नालाय गोबां सिनाकि मानसिफोर दङ आरो बुंबाबो फोजोबनो हाला लोगोफोर फास्राफोरबो मोनो बेयावहाय बिदिनो र' बिराद स्टेन्डार्ड मोनसे कालारनि नैबेयो डिफरेन्ट कालार मोनो बेवहाय डिफरेन्ट डिजाइन आरोबाव जोंहा सासे हेन्डसाम सेंग्रा दङ बेयावहाय बिथांनियावहाय मा मोनो बिथाङानो फंनैसो नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्राय खोनासंनानै लादो बेखिनि सेक्सनाव मा मोनो ख्रिस्टान ब्राइडेलनि आरोना हिन्दुनि गासैबो मिक्स जेरैहाय नैबे क्राउन हेन्ड ग्ल'भ्स दं हेन्ड ग्ल'भ्स दं आं गाननानै दं गानफेराखै Christian bride जानानै दिन्थिबाय आरोना नोंथांमोनाबो बिदिनो समायना रमायना दख'ना गाननानै समायना रमायना हेन्ड ग्ल'भ्स गाननानै गावनि ड्रिम वेडिंआवहाय गाननो हागोन ओमफ्राय बे ख्रिस्टान ब्राइडनि थाखायल' नङा जोंनि हिन्दुनिबो मोनगोन आरोना बेवहाय नोंसोर भिडिअ लानायाव फाग्लि बायदि सोंसिगोन खोमा दै बुकेबो मोनगोन नै हाबानि थाखाय हिन्जावफोरनिल' मोना बेयावहाय हौवाफोरनिबो नै बिदियाव दोननो बेबि माबा कुइन बेखिनियानोसै आरोना नोंनि दखानाव गासैबो वेस्टकट गोजा उन्दैनिफ्राय लानानै बेसे इयार्सनिफ्राय मोनगोन बेयावहाय 3 इयार्सनिफ्राय आप टु थैजासिम पुरा मन्थ्रि वेडिं मोनदों आंखौ आरो बेयाव फालिबो मोनगोन इन्दिनि माने बुंनानै आंनिया खुगायानो फरायजोब्बाय गासैखौबो जोंनि हिन्जाव माहारिया मा गानो मा जोमो हौवा माहारियाबो मा गानो मा जोमो गासैखौबो बेयावहाय मोनजोबगोन नैबेखौ बिराद मोजां मोनो नैबेयो दा गोदान रिगि रिगां फैदों लोगोफोर आं बिराद मोनसे मिन्थावना खोथा मिथिनानै मोनबाय मिन्थावनाथ' नङा बेस्रा गावनि सरनेमखौहाय माने मा रायजोफोरनि सिगाङावहाय मिथिहोदों नङा होमबा बिराद मोनसे प्राउडनिसो खोथा बेयो मिनिथावना खोथा नङा नैबेनो जाहैबाय बसुमतारी दख'ना आं बेखायनोथ' नागिरदों आंनि दैमारि ब्रेन्डनि दख'नायालाय बोरैथो दङ नामा आब' दैमारिया ओंखारथ'वाखै जेबो नङा एबार दैमारि बिथाङानो दैमारि ब्रेन्डनि दिहुननांसिगोन नङाबा जानाय नंला जोंनि दैमारियाबो खम नङाना लोगोफोर थ' बेयो बसुमतारी दख'नानो आं दिनैसो मिथिदों आरो मिथियाखैमोन सिगाङाव खिन्थु मोजाङानो दै आलदा कालार मोनसे हरदोलाय नैबेबो जाहैबाय बसुमतारी दख'ना थ' गाइस बेयावहाय जेसेबांखिनि दख'ना दिन्थिबाय आं नोंथांमोनाथ' नुखाबाय आरो बेनिफ्रायबो बांसिन फैसा गोनांनि थाखायबो बिराद मोनसे गोजोनथाव खौरां बेनो जाहैबाय जोंहा पाटनि दख'नाया सबसे दाम गोसासिन जायो थ' नोंथांमोना बैसागुआवहाय जुदि पाटनि दख'ना बायनो गोसोब्ला बेयाव फैबानो मोनबावगोन आरोना बेयावहायबो पाटनि मोनो गोबां कालेक्शन दङ बेसे रेन्जनिफ्राय दङ दाम गोसासिना नैबे 35नि बियो आच्छा ओमफ्राय नैबे 25नि औ बे 18
18,000 आच्छा मोनसे दिहुनना होगोन नामा दामसिनखौ नैबे कालारखौ दिहुनना जुरि पाट नामा जुरि पाट अयथासार मोजां आरो नोंथांमोनाथ' आंखौ गोबां पाटनि दख'ना गाननाय नुयोथ' आं पाटनि दख'ना गाननो बिराद मोजां मोनो माने गोबां गानबाय थानो हायो आरोना पाटनि दख'नाखौ आरो लोगोसे बिराद समायना नुयो स्टेन्डार्ड नुयो मा होनो एलिगेन्ट नुयो बिराद समायना लांफैदो आरो मोनसे मिड रेन्जनिखौ नायलायनोसै नैबेनो जाहैबाय टस मुगानो दख'ना माबा नङा नालाय दख'नायाबो सिनायो थाब गेवनो नागिरा मोजां मोनबाय खिन्थु टस मुगा नायो टस मुगा बे टस मुगा माने बे इन्दि मुगाखौ देखायना लायो हाबानि थाखायबो लांफैजागोन आरो दानाथ' गोबां हाबाफोरावहाय बेबायदिखौ गानो बेखौबो गानो आरो नैबेयो जाहैबाय इन्दि मुगा समायगोन ना लोगोफोर नैबे इन्दिजों थ' नैबेयो जाहैबाय इन्दि दख'ना जोंनि गौरब आरोना नैबेयो बिराद मोजां थान्दा जिहेतु आखाइजों बानायनाय नालाय बिराद अननायजों बानायनाय जायो थ' गाननोबो मोजां नै जोंहा मैना जारौमोननि थाखाय ओमफ्राय नैबे जाहैबाय नै गामसाया बेयावहाय डिफरेंट कालार्स मोनगोन ब्लाउसनिबो डिजाइना आलदा आलदा नै आयु जा मोजांथार बेथ' जा मोजां आरोना जि मोजां मोनदों जोंल' डिजाइन गाननो मोनमारा गथ'फोरनिबो आलदा आलदा डिजाइन दंमोन सरि स्ट'रा नैबेयाव लेफ्ट साइडआव ओमफ्राय राइट साइडआवनो मिथिंगा स्ट'रनि अनार बिथांनि अन बिब' आरोना बिथांनिनो नै बेयावहाय मा मोनो ओरैनो ब्लाउस पिस मोनगोन नोङो सिम्पोलाव एम्ब्रयडारियाव मोनगोन ओमफ्राय दलि खुन्दुं थ' गोबाङानो बेबायदिखौबो दख'ना गाननानै बानायनानै गानो नालाय आरो नै बिथिंबो माने गासैबो मिटार जि डिफरेंट डिजाइननिखौहाय मोनगोन ब्लाउस बानायनो दख'ना बानायनो कुर्ति बानायनो सालवार बानायनो गासैखौबो मोनजोबगोन आरोना बेयावहाय बे खाथियावनोखा आरो थ' दखान खाथियावनो नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन ओमफ्राय नैबेयावहाय सुजागोन आरो नै बिथांनियावबो कास्टमाइज खालामनो हागोन नोंथांमोना बिसोरो बिराद मोजां सुयो बिसोरबो नैबे खाथियावबो आरो बेवहायबो नोंथांमोना हलसेल रिटेल गासैखौबो मोनगोन आरोना बेवहायबो ब्लाउस डिजाइन बानाय भेराइटिस दङ बेयावहाय एसे खोमसि जाबाय लाइटखौ होजोबदो नामा ब्रेन्ड नन ब्रेन्डबो मोनगोन ना दख'नाफोरखौ ब्रेन्ड नन ब्रेन्ड FNF बिबार लफाय गासैबो ब्रेन्डनि दख'नाफोरखौहाय बेयावहाय नोंथांमोना मोनगोन आरो बेवहायबो वेस्टकटफोरखौ मोनजोबगोन आरोना गासैखौबो
माथा ओमफ्राय बिदन बेफोर गासिबो लफायनि पार्टफोरखौ मोनगोन ओमफ्राय लफायनि पार्टफोरखौबो मोनजोबगोन बे माबा गासैखौबो मोनगोन आरो बेयावहाय नै देलायग्रानिबो गासैबो मोनजोबगोन आरो ना चेनफोरबो गासैबो इन्दिनिबो मोनगोन गासैखौबो थ' फैदो गासैबो मोनथाम दखानावबो नोंथांमोना हाबदो हाबनानै जेरावहाय पसन जायैनि खोथायाथ' गैखायानोसै बेवहायबो लानो लुगैखागोन आरो ना थ' बेखायनो नोंथांमोना एसे फैसाखौ बुरजा लानानै फैखादो ओमफ्राय शपिं खालामलांदो आरो बे दखाननि नामा अन्जना फेशन ओमफ्राय दहय दिन्थिनाया मिथिंगा स्ट'र आरो बेनि सिगांनिया आब'नि मिथिसार फेशन थ' फैदो नोंथांमोना लांफैदो